哎呦我的妈미미 봐. 앙 tay nó nừng sẽ tay. Yêu đấy. No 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 Sao nó cái. Thôi. Đi, thật. 몰라서 동카양 나오 앙흐아시 많지. 그러니까 특별한 치가시 보면 그 망신 찰나그 같은 동 이들 그 나오파 노고 졸라 싸고 다만이 비राद बेस्थ'लै लोगोफोर बिनिखायनो आङो माने भिडिअखौ कन्टिनिउ लाबोनो हायाखै आरोना बेस्थ'नि थाखायनो खामानि जागासिनो एकदम दुब्लिनि खामानि माइ हानाय रोगानाय ओंखायनो आङो थाब थाब ब्लगिं भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै आरोना दा नै हामफे आंनो साहा होफैलायबाय नायदो थासुमलि रुनानै लाबोदों थासुमलियाबो नै जाथाव जाथावथार इनिफ्राय मा लाबोदोंथाय गाइखेर साहा गहोना फैदो नोङो नै गाइखेर साया गोथावनो बिराद बुरजा रोगाना बावनांगौ दङ ओमफ्राय नैबेहाय जोसा एसे थाबावबायसो हानो जोसाया एसे लास्टावसो हाजायो नालाय ओमफ्राय माइब्रा एसे थाबाय नायदो नैबेनो माइया ओमफ्राय हादानावबो दं बै हाजो नुहुरनाया बे हाजो गुदियाव दं आरोना माइया बेयावबो हाथ'वाखै हाजिरा सोनांसिगोन हानोनो हाया आंथ' बारा हानो रोंखायानोसै आइजों आफाजों हागासिनो दं आरो ओमफ्राय बेल' थासुमलिया जानाय नायनां र' गोथावानोथ' जा मोजां माथो थासुमलिया मुस मुसनो रोंगौ आं बायदि संनो दैया इसोरनो खावसे होनानै ओमफ्राय लाबोदोनो साहा लोंनोसै लोगोफोर नै हामफे लाबोनायखौ हामफे फुदुंनायखौ दोखो मेंबाय खामानि मावनानै बोराय अबस्था जाबाय मेंखासिगोन दाथ' उफाय गैया खैसिं मोनामलायदों माला थासुमलिया आयु आसुमाथ' लाजारा साम' दाखोन साम' लादायनि दाखोना साबसिन जाबा खामानि मावबा जामारोलै मोनजायो खामानि मावबा ओंखामखौ ओरैनो गुसु जाजोब्बाय साया नांथासोगारो गोदनो नांथासोगारोलै दानो दैखौ खावसे लाबोनो थिनबाय खावसे लाबोआखै होनानै मबाइल थुनानै बावबाय जाजोब्बाय साला आंनो लाबोदों जालायबो गावसो सेब जाबाय खामानि मावनाय थां माथां मावाखै इसां माइ रोगाबाय आङो हनै इसां बुरजा दंबावो माइयाबो ओइहाय नै रोमै रोमै नुहुरदों नंखायथार नों फिसा खंखाय बा गावहासो बुरि बायदि होथारदों लोंनाया mana bea mana खोनायासै आङो नो माखौ 50 थाखा 50 थाखा हर खामानि गैया हलाखाखौ दै गैयाबा सा गैयाबा जाजामारालै बे बुस्थुखौ ओरैबायदि नांथानो नागिरदों जाजायो दैखौ लखबनानै खावसे लाफिनदे दे मबाइल थुनानै बावबोफिनबावबाय जाम्बि आंखौ एसे मोजां नङा रायजोफोर गाइसमोन बेखौ आखिथिं बे आगसि फारसे साइडखैसो मोजां नुयोदां गावखौ ओमफ्राय मा बुंदों
ओरै आगदा फारसेखिजा साइज नुथारा आरो एखे माने माबा जाल' गाख्रि बायदि नुयोनो गावखौ गासिनो बिर फाले मोनला जानो हानो नागिरालै बेखौ नांथासिगारो र' गोदोनि एक्टर बायदि नुथारो माथो मा गोदो दानि गोदोनिसो दानि बायदि नुवाखैलां इसोर गोजाननिफ्राय लाना थांथाया बेरायनोसै गोजाननिफ्राय लाना सोरखौ नेदों इलाय आङो सासे सिख्ला लोगो मोनफैनो नागिरदों आंबो अबेथिंजाय सिगां रिसिभनि हाय गोदाव नांथाजोब्बाय माथो गोरदों आङो जायालै इसे जानो हाया नामा ओंखाम उखैना मानसिया मादि जादों थाना आमथाद्रायथार आंथ' दाय नङा नोंनिसो दाय आयु साम' नुखायो बिखुनजोफ्रा बादावनाय गिना खारलांगोन बे अबाव बुगारदों लंपेन्ट गस्ला थैनो सुना लायो मा होनदों नों मा होनदों सुना लामारा आखौ दायो दासान्दि गामसा गांसेबाबो सोमना दोनखायो अयथासारखा होमबालाय लंपेन्ट सुग्रा आदिबासि हिनजाव लायनोसै आं बागानाव बिलाइ खाग्रा आंहा जिराय जिराय मोनजाबानो जाबाय सर्बनास मेंबाय माथो ओंखाम ओंख्रि संनो रोङि मोनबा हामगौमोनलै हिनजावखौ इय आयु मा खालामनो नागिरलाय बाखि नालाय जाम्बासो मानसियानो सिंबाय जानो लुबैयो हायोब्रा दुगा देखायबावदों सोरबा सिख्ला गोसथोबावगोन होननानै नायनो र' खालामना खेला मोनदों नामा नोङो नुवाखै लावथिया बोरैलै बोरैहाय माथो मोनदों जायाखै नांगौ नोंनो दुगा देखायथारमारदों नाराय जुथा गाननानै no लोगोफोर आं दायो दाउब'नि थाबायनाय देखायनो नागिरदों नोंथांमोननो नोंथांमोना एसे नायलांदो आंनि भिडिअखौ no Irat ini segede ya angin ini what the मा होनदों जारुवा mana आं जाबाय दानि जुगनि nih nanga मेंनो रोङै मावथि हेलाव रु ayo kontra बिफां लाइफां सारि सोमखोर मिथिंगा बिखायाव थाफोर बायदि स्रेम स्रेम गारांजों मा सिंसा मेथाइ रोजाबदों आबौआ आयौ मा
आबौ नुवाखै मानसिया दङ मानसिया माइ मोथि जाबबाबो हाग्रि मोनाखै माइ बजा जाबबाबो गयो हिनजाव लानानै संसार जानानै खामानि मावबा हिनजाव लादों नामा आङो रुवाथि लाबोथ'दों ए मा होनखोथाय रुवाथि लाबोथ'नायानो आंबो दाहोना नागिरथावथावसो फैथ'खानाय नालाय नंगौ नामा खामानि बे माइ हानाय रोगानाय माइ माराया जोबबानो सानैजों दोनखारलांसै ना आदा जोंहा नों मोजां माव बिलाइखौबो लाखादो हाजिरा जानाय जिथिया फैसा लाबाय जिथिया मावखानांसिगोन हाजिरा मावगासिनो आं लोगोफोरजों बेसेबां सानसेयाव 500 आदसा गांबा थालांगोन बि मोनथामा मोथिया मोथिखौथ' लांथ'खायामोन इयाव होफादो खेबसेनो थांखानायालाय बैनि मोथियावबो दं मा बेसेबां बुरजा दंबावोखाय मोथियालाय बिदियाव होफादेरना लांबानो मोनथिजाबावगोन एबारसो माइ हाखांजोबसिन नालाय लांदां साफा नुसिन आरो मेसेंजों आया मोननैसो फांलांबाय बेहाय सोरखौ गोसोखांना मावदों खामानिखौ 1 2 3 4 5 बानबा 6 बान हमदो मा सानदों नों आंखौ मा सानदों हो आरलायबाय मालाय नंगौ थौदो बिदिब्लाबो अमा बिजनेस शुटिं खालामनोसै मा जाखादोंलै नैबे संख्रि लामना हैनो नों हिनजाव मोनगोन जा मा मोनगोन आयौ रे मा आखाया बिराद दिसटार्बलै खामानि मावनायफोरावसो बिदि जानांगौ जाना होबायना आयै सिथोब होलांबाय मा जाबावनांगौ दाना लाइबआव बोलाथ' दंखायो आंनाव आं होआसो मानसि सिख्ला सिख्ला मानसिफ्रासो बुहुमखौ बांसिन सालायबोगासिनो दं गिदिर गोलावफ्रा नरग' सहैलासो जाजोबो डाइरेक्टसो रों दा लोंखुमादोंसो नामा र' मानसियालाय थिग मोनलायलाङासै आं साख्रि गैया बाख्रि गैया मावनानै जानोबो आं उदाय रोंला लाबावनोबो सानलाबो लानोबो हाला खेबला लां सोरबा आंखौ सैयो सोरबा आंखौ सैया बार जेबो गयदा अरजाया क'क्राझारनि गसाइगावसिम लामा मोजां नङा गारि सालायनो बाइक गुं साखावनो जासिगोन जय श्रीराम भोलेनाथ नै थुनायानो जागोनासै थुनायानो जागोन थाङो ससेल'खासो अ माय गड मोनासिगोन बिदि गब्र' थाबायो नामा माइ रोगानाया मालाय आखिनि आखाइखौ सिबला लायोसो माथो दाउबो साइसनिसो थाबायो गोलैगोन
बिमा आयु खामानि मावनाया बिलाइआनो जेंगाव गाव बिमा बिमा गिलास लाबोनाय हाथारला मानसिया आयु मिनिलायबावो गोलैथोंलै खनथाम जाबावगोनसो